तो हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव फिन खनसेबाव लेटेस्ट आपडेट लाना फैबावबाय अफिशियेल नटिफिकेशन पाब्लिश खालामबाय लिंकआबो एक्टिभ जाबाय बेनो जाबाय साख्रिया MVI अके स' नोंथांमोना DT अफिसनि MVI जानो हासिगोन आसाम ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टनि आन्डाराव एप्लाइ सोलिगासिनो दं अनलाइन 10 पास जानायफोरा हागोन नाथाय मा डिप्ल'मा नांगौ बिनि सायाव जों गासैखौबो अफिशियेल नटिफिकेशननि गेजेरजों नायगोन ओंखायनो नोंथांमोना चेनेलाव जोबजासिम नायलां आरो जायफ्रा गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव जेब्लायबो जबनि आपडेटखौ मोननो apsc.nic.in होदो अफिशियेल साइटआव फैनोब्ला बेयाव फैनाय लोगो लोगो जों नटिफिकेशन नायनो हागोन आरो बेयावनो एप्लाइ सोलिगासिनो दङ ओंखायनो फार्स्टनि अप्शनावनो क्लिक खालामदो बेयावनो सोलिगासिनो दं नटिफिकेशन नायदो दा जों अफिशियेल नटिफिकेशन बेयाव जों नायनोसै फैदो मा नांमारगौ आरो बैसोआ बेसेबां नांगौ आरो हौवाफोर हिनजावफोर खालामनो हागोन हाया गासै भेकेन्सिया 26 दङ हिनजावफोर हौवाफोर एप्लाइ खालामनो हायो अनलि फर आसाम स्टेट बेयाव गुबुन एलिजिबल जाया बेनिफ्राय एपिएससिनि आन्डारावनो जागोन गासैबो सिलेक्शन प्रसेसा आरो STP हिसाबै हौवाफोरा 7 दङ हिनजावफ्रा 1 दङ बेनिफ्राय अपेनावबो नायदो लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों माखासे भेकेन्सि गासै 26 दङ PWD आ बेयाव केन्डिडेटआ एप्लाइखौ खालामनो हाया तो बेनिफ्राय स्केल फेखौ जों नायनोसै फैदो स्केल फेया बेसेबां जागोननो मानोना जोबोर मोजां स्टेट गभर्नमेन्टनि जब आन्डार एपिएससि नालाय बारा जाखायो दरमाहाया दा बेखौ नायोब्ला नोंथांमोननि सेलेरिया जागायगोन साख्रि मोनोबा 22,000 निफ्राय जागायनानै 97 सिम मोनगोन प्लास ग्रेड पे थाबावो 9,400 पर मान्थ मोनगोन आरो बे पे लेभेला जाबाय 3 लोगोफोर पे बेना जाबाय बे 3 लेभेलनि जोबोर मोजां आसामनि जाथारनांगोन PRC थानांगोन नङाबा भटार आइडि थाबाबो जागोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज थाबाबो जागोन बेनिफ्राय क्वालिफिकेशना जाबाय HSLC एबा HS पास जानानै मोनसे डिप्ल'मा नांगौनो बेनो जाबाय 3 इयार्स खालामनांगोन अट'मबाइलाव एबा मेकानिकेल इन्जिनियारिं खालामनाय जानांगोन होमबासो बेयाव खालामनो हागोन अनलाइन नङाबा हानाय नङा HSLC HS सिम्पल पासआ हाया डिप्ल'मा थाथारनांगोन होमबासो खालामनो हागोन बैसोआ गाहायसिना 21 इयार्स गोजौसिना जाबाय जोंनि ST हिसाबै 43 इयार्ससिम बेयाव इलिजिबल जागोन अके तो बुजिबाय नोंथांमोना HSLC एबा HS पास जानानै डिप्ल'मा खालामथारनांगोननो 3 इयार्स अट'मबाइलाव नङाब्ला मेकानिकेल इन्जिनियारिं नोंथांमोना खालामनाय जानांगोन बिनिफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखागौ बिनि एप्लाइआ दायो सोलिगासिनो दं अनलाइन आरो लास्ट डेटआ 27 जुनसिम थागोन आरो बेयाव एग्जाम जायो लोगोफोर एग्जाम जागोन डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनांगोन 10 पास लेभेलनि बिनिफ्राय डिप्ल'माखौबो खालामनांगोन एग्जाम फिस थायो दे बेयाव तो एग्जाम फिसा 185 पे खालामनांगोन ST हिसाबै 185.40 पेसा नोंथांमोना बेयाव पेमेन्टखौ खालामनांगोन अनलाइन बेनिफ्राय सेलेक्शन प्रसेसा नोंथांमोननि फिजिकेला थिग थानांगोन आरो लोगोसे एग्जाम जायो एग्जाम जाखांनानै गुबुन गुबुन प्रसेसनि गेजेरजों नोंथांमोनखौहाय सेलेक्शनखौ खालामनाय जागोन बे MVI पस्टआव तो लोगोफोर बेनोसैमोन आं आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना ला आरो लोगोसे एप्लाइ प्रसेसनि नोंथांमोना नेक्स्टआव भिडिअ मोनगोन जायफ्रा एलिजिबल जाबाय नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामबानो जाबाय आं एप्लाइ खालामनाय भिडिअ लाना फैगोन